जे आसामनि मोनदाइन थागिबि जनजातिफोर बर' डिमासा देउरि गार' कार्बि राभा मिसिं टिवा गासै मोनदाइन जनजाति रावनि गांसे गोबां रावारि बांरावारि माने सोदोब बिहुं सुजुनाय खामानिखौ जोङो थांनाय 2019 मायथाइनि जुन दाननिफ्राय जागायजेनदों आरो बे खामानिखौ जागायनो थाखाय बै समनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गिबि जोंनो 10 लाख रां होजेनदोंमोन नाथाय दिनैसिम जोङो जेबो बिनि उनाव सरकारि अनसुंथाइ मोनाखै गावबा गाव जों साहित्य सभाफोरा एसे खांलायनानै आरो गावबा गाव माने साहित्य सभाफोरा बानजायना थानाय जानायनि राहाखौ खालामनानै बेखौ खुंनाय जादों आरो बे मोनदाइन जनजाति रावजों लोगोसे गिबि रावा जोंनिया इंराजि जागोन इंराजिनिफ्राय बर' डिमासा देउरि बेबायदि लारि थांगोन आरो 10 नम्बराव थागोन असमिया आरो जोबथायाव हिन्दी गासै मोन 11 रावनि बे माने सोदोब बिहुं जागोन आरो भारतनि मादाव बियो गिबि सोदोब बिहुं जागोन जाय सरकारि नङि आफादनिफ्राय सुजुनाय गांसे डिक्सनारि भारत सरकारा गांसे गासैबो मोन 22 रावनि संबिजितारि रावनि भारतनि संबिजितनि मोन 22 रावनि गांसे माल्टिलिंगुअल डिक्सनारि अफ इन्डियान लेंगुवेजेस दिहुनखांबाय बेयाव बर' रावाबो हाबबाय बे अलरेडि बेखेवनाय जालांबाय आथिखालनि HRD मिनिस्टार पख्रेल मानिनां बिथाङा बेखेवखांबाय दा जों बेखौ दिनै बे मावबादायाव जोङो मोनदाइन हांखोखौ फोजोबगोन ABCDEFGH बे मोनदाइननि गासैबो रावनि ओंथि सोनाय खामानिखौ फोजोबगोन बिनि उनाव आरो माने हाजोआव जोङो डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि डिफुआव हेडक्वार्टार डिफु आरो डिमा हासावनि हेडक्वार्टार हाफ्लङाव जागोन बिनि उनाव आकु टिवा काउन्सिलाव थांगोन जोङो बिनि उनाव जोबथा जिथु माने फाइनेल स्क्रिप्ट जागोन बियो जोंनि गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादनि जे हारिमुवारि जि मावथांखिसालि दङ कालचारेल कमप्लेक्स बेयाव जों फोजोबगोन बियो जोङो जुन दानाव माने 19आव हांखो सायख'नाय मोनसे वार्कशप खालामदो बेनिफ्राय जुलाइनि 2 निफ्राय 7हालागै क'क्राझारनि CIT आव जोङो फार्स्ट बेबायदि अपेन वार्कशपखौ खालामदो जेराव माने BTC निफ्राय 10 लाख रां होजेनदों अनसुंथाइ होजेनदों আমাৰ ইয়াত 8টা জনজাতীয় সাহিত্য সভা আছে খিলঞ্জীয়া জনজাতীয় সাহিত্য সভা বড়ো ৰাভা ডিমাছা কাৰ্বি টিৱা গাৰো মিচিং দেউৰী এই 8টা জনজাতীয় সাহিত্য সভা এটা যৌথ মঞ্চ আছে যেটো কৈছে খিলঞ্জীয়া জনজাতীয় সাহিত্য সভা ইন্ডিজিনিয়াস ট্রাইবেল সাহিত্য সভা অফ আসাম আমি এয়া এই পঞ্চমলানি আমার কর্মশালা বহুভাষিক অভিধানৰ ওপৰত চলি আছে 3দিনীয়া প্ৰগ্ৰাম ইয়াৰ আগতে আমি নাৰায়ণপুৰত 3 দিন প্ৰগ্ৰাম কৰি আহিছো 3 4 5 6 ইয়াত আমি কালিৰ পৰা ইয়াত আৰম্ভ কৰিছো কাইলৈ শেষ হ'ব ইয়াত 8টা জনজাতীয় ভাষাৰ উপৰিও হিন্দী ইংৰাজী আৰু অসমীয়া মুঠ 11টা ভাষাৰ এটা অভিধান হ'ব আৰু ইয়াৰ উদ্দেশ্য হ'ল আমি জনজাতিসকলে বা অজনজাতিসকলেও জনজাতি ভাষাসকলক জানিবৰ কাৰণে ভাষাবিলাকক জানিবৰ কাৰণে এটা সুবিধা পাব আৰু জনজাতিসকলৰ মাজতো ইজনে সিজনৰ ভাষা বা শব্দ জানিবলৈ সক্ষম হ'ব আৰু তাৰ যোগেদি আমাৰ মাজত এটা কোঅৰ্ডিনেশ্যন বা এটা
ঐক্য সংহতি এটা ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে উন্নয়ন সাধন কৰিবলৈ এটা সুযোগ পাব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আমি এই অভিধানখনি এই বছৰৰ ভিতৰতে আমি প্ৰকাশ কৰি উলিওৱাৰ চেষ্টা আমি অব্যাহত ৰাখিছোঁ আশা কৰিছোঁ আমাৰ এই কাৰ্য এই যিটো ৱৰ্কশ্বপৰ কাৰ্য সেইটো সুকলমে শেষ হ'ব আৰু আমি অভিধানখনি 2021 চনৰ ভিতৰতে আমি প্ৰকাশ কৰি উলিয়াবলৈ সমৰ্থ হ'ম